हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आं सोंदावहरनाय जाबाय आंनि बिसिनि लोगो सासे आगै फैनानै दं बिथाङा IIT मान्डि हिमाचल प्रदेशआव फरायोमोन बिथांनि कर्सआ जोब्बाय दा ओमफ्राय बिथाङाबो एसे बेरायनो लुबैदों स' बिदिब्ला जों दिनै राजघाटआवनो एसे बेरायना फैनोसै थ' दा बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खनसेल' इयो मोनसे माबा खावनाय अटल बिहारि बाजपेयी खावनाय इन्दिरा गान्धी खावनाय महात्मा गान्धी खावनाय 8 मासो जादों इयाव हरबा तामान मोजां ओंखारो नैथिं र' सानस्रि नैबो ओरै माबाना थानांगौमोन होमबासो मोजां नुगौमोन इयो मा दैया ओरै माबाया नामा मेचिनफोरा हामा जाबाय थाला आं घन्टाखौनो होआदो नोंसोर खानदो थांबा थांजागोन दे आं साथिं थांसै मोनाबिलिफोराव बिराद मोजां आरो ओरैनो जना थानाय एकदम खायमा टाइम पासनि थाखाय नै जा बे लामा थांदो बे आरो बिथां महात्मा गान्धीनि नामाव दा लाइट फोजोंना दोनो आरो साथि जलायना दोनो बरिया मेनटेन खालामना लाखिदो आरो एकदम खायमा बहुत गिदिर एरिया नैबेनो बै दा सानखाय नुवाखै आरो लाइट जोंबाय थायो थारमाने बेवहाय जा बिबार नुहरदों ना बेवहायनो दा बेखिनियावल' नायबाय थाबा जाया ओमफ्राय जोङो बेलेग जायगाथिंबो थांगोन अटल बिहारि बाजपेयी बिथांनिबो दोङो इन्दिरा गान्धीनि दोङो मोनाबिलिफोराव बिराद मोजां आरो माने खालि जागाना आरो जोंनि शिलंनि पल' ग्राउन्ड बायदि आरो मर्निं टाइमावबो मोजां मर्निं टाइमाव बरियाके रानिं खालामनो हायो आरो बै साइडथिं बहुत गिदिर एरिया ना बरिया लामा बानायना दोननाय दं थारमाने नैफोरथिं आरो बिबार गायना दोनदो आरो बरियानो मोजां नुदो बिबारफोराबो बरिया बारना दङ बहुत कम बिबार दङ आरो दा नथेबा पुरा बिबार थाने मोजां बिबार गायना दोनोमोन आरो
मोजां मोनदों खिन्थु बिफांफोरखौ फिसा फिसानो जायथुब जायथुब दा जों बेलेग जायगा मायाव गोमाखै इसोरखानिया आन्दायबाय नामालै सिरि दोङो बेना मानसिफोरा पुरा जिरायना दोङो बेदिनो जेसांनो मोनायो थारमाने एसांनो मानसि जायो आरो बे गेटनिफ्राय आरो बेलेग फैलायबाय बे गेटनि उनाव आरो बेलेग बे फाख्रि बिफाङा बिराद गिदिर जागोन खानसे खमाव फाख्रि नङा माबासो मा जोंनि बिफां जों मा होनो बेखौ देवा बिफां धुप बिफां होनो बेखौ बिदि रोदा ब्रे ब्रे थानाय बिफांखौ हराव नुबा माबा मदायनि रखम नुयो बिथिं आरो राजिब गान्धीनि समाधि दहायना महात्मा गान्धीनि समाधिमोन ओमफ्राय दा राजिब गान्धीनि समाधि माला जन्म जादोंमोन राजिब गान्धीया 20 August 1944 in Mumbai मुम्बाइनि सोमोन नामा सन अफ फिर'ज एन्ड इन्दिरा गान्धी बिफानि मुङा थारमाने फिर'जमोन आरो बिमानि नामा जाबाय इन्दिरा गान्धी बेखिनि आरो माबानि राजिब गान्धीनि पाहारबो दोङो पाहाराव थांनो नामा ओरैनो आर्टिफिसियेल पाहार आरो मा सायाव बानना दोननाय इयाव माबा फैदोंमोन नामा एलाइनफोर एलियन ना एलियन ओइनिफोर बिदि नुवाखै एलियन फैदोंमोन इयाव आरो एलियनफोरनि थारमाने काटसो होयो खिन्थु बरिया बानायदों खिन्थु काटआबो एकदम नाम्बार 1 काट खोमा जेबोआनो जायाखै दाबो नै बे जाबाय एलियनफोर फैदोंमोन खिन्थु बरिया बानायदो एलियनफोरनि गारिमोन खोमा ओमफ्राय गारिया हामा जानानै थालांदो थारमाने आरो जाहैबाय बिथां इन्दिरा गान्धीनि बिथाङा जन्म जादोंमोन 19 November 1917 31 October 1984 आरो बिथांनि समाधि जाहैबाय बेनिफ्राय बेवहाय लिरनाय दोङो बेखौ थारमाने बिथां इन्दिरा गान्धीया लिरदोंमोन आरो बहुद गिदिर गुसुंलाय थिनानै नङा केमेरायाव एरियाखौ बरिया मेनटेन खालामना दोनदोंलै बेखिनिखौ गयसाव बिफां गयसाव नङा गयसावबाबो ओइ फिसा फिसा गयसावासो पुरा गयसावानो गयसाव बेखिनिया आरो लोगोफोर नायलाय जेथिं नाय बिथिंनो एकदम दंफांनि दालाइ गोरान बेफोर सब बारा बायजोबनाय बेफोरो बापरे बा जेराव माने इयावनो खालि फट' लेडिसनि खामानिया बेनो आरो बांसिन
बेखौ बेरायजोबनाया इमान गोरलै नङा आरो बहुद दंबावो बिथिं बिथां अटल बिहारि बाजपेयीमोननि आरो शिबचरण मोननि आरो सोर सोर दंबावो आं मिथिया बहुद दङ दा बेरायजोबनो हानाय नंला बहुद गिदिर एरिया आरो जासिनो गरमाव टाइम पास आरो इभिनिं वाक मर्निं वाकनि थाखाय आरो खारन बरिया बरिया बिदि दा वाकिं स्ट्रिट दङ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै प्लिज अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्ट हर माबायदि जादों भिडिअआ